we are exploited, oppressed, suppressed, and discriminated by the government of India. खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। And our thing is very much clear. Except Boroland, we are not going to accept. Boroland is the only thing that you're going to accept. Yes. And if Boroland is not given to you, There will be a struggle. for how long? Continuously. Till it is accepted. Yes, we are ready to fight. And how will you fight? We'll have to manage. जेसेबांखिनि जोंनि बर' माहारिनि जोहोलाव जोहोलावजोफोरा जोंनि बर' माहारिनि थाखाय गुबुनजों दावहा नांनानै जिउ बाउसोमलांनांदों बैसोरनि मुङाव साफ्रोमबोनिबो मुङाव जोंनि बे हायाव मुसुखा बानायनानै दोनजोबनांगौ आरो स्पेशली मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि बाथ्राखौ आं बुंनो नाजागोन जे जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनाबो जोंनि बर' माहारिखौ रैखाथि होनायनि थांखियै जोंनि बर' माहारिनि थाखाय सेपारेटिस्ट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थांखियै आखायाव आइजें लानानै हाग्रा बंग्रा थाबायबायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टजों गोलाव सम दावहा नांबोबाय आरो जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना बै गोलाव सम दावहा नांबोनायाव जेसेबांखिनि मुंख्लं जालांदों बै मुंख्लं जालांनाय जेसेबांजोन मानगोनां एनडिबि ब्रादार्समोन दङ बैसोर साफ्रोमबोनिबो मुङाव मोनफा मोनफा मुसुखा गायसंनानै दोनजोबनांगौ मोनसे जायगायावनो मोनसे एरियायावनो दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव ओरैबायदि माखासे लिडार्सफोर दङ जाय माखासे लिडार्सफोरा गावबागावनि माखासे पलिटिकेल आरो नन पलिटिकेल बेनिफिट्सखौ मोननो थाखाय लानो थाखायनो comprehensive and final solution to their demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam. जेराव 2027 जानुवारि BTR एग्रीमेंट नि MOS नि हेडिं लाइनाव बे बाथ्राया रोखा रोखा लिरनाय दङ। दा बे बाथ्राखौ लिरनानै लाबोनायनि आन्दोआव मा जाहोन दङ आरो बेखौ जों जुदि सोंथि खालामोब्ला बर' हारिया माबे मोनसे डिमान्डखौ लानानै जोङो आन्दोलन खालामदोंमोन दावहा नांदोंमोन आरो बर' हारिनि बै जाय थांखिखौ लानानै जोङो आन्दोलन खालामबोदोंमोन बै थांखिखौ जोङो जाफुंहोनो हाबाय नामा आरो जुदि जाफुंहोनो हायाखैबा बे बाथ्रा लाइनखौ माबोरैहाय लिरनानै लाबोनाय जाखो दिनैयो बे मोनद' हारिया एसटि स्टेटासखौ मोननो थाखाय आन्दोलन खालामनाय बाथ्राखौ लानानै पलिटिक्सजों इनभल्व गोनां माखासे सुबुंफोरा गावबागावनि माखासे पलिटिकेल क्रेडिटखौ लानो नाजानानै बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय गभर्नमेन्टखौ दुसिनो नाजाबाय थानाय बारंबार नाजाबाय थानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बे मोनद' हारिनो एसटि स्टेटास होनायखौ लानानै पलिटिकेल एंगलनि गेजेरजों सावरायनाय हाबाफारिखौ बाय मिस्टेक बाय हाउ एनि हाउ जों जुदि मिथियोब्ला मोनदाङोब्ला नुहुरोब्ला बेनि एगेन्स्टआव जों गासिबो अरिजिन ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा गसंथानानै जों प्रटेस्ट खालामनांगोन जों बाथ्रा बुंखानांगोन नाथाय दिनै सोरबा पलिटिकेल लिडारा गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय गावनि पलिटिकेल पार्टी सार्थनि थाखाय माखासे बाथ्रा बुंनायखौ जोङो इम्पर्टेन्ट होनानै बे पइन्ट्सखौ लानानै डिबेट खालामलायबाय थानायनि बेयो सम नङा बे पइन्ट्सखौ लानानै डिबेट खालामनो जों जुदि एसेबां सम मोनदोंब्ला बे मोनद' हारिया एसटि बिनायनि एगेन्स्टआव नोङो बाथ्रा बुंनो मानो सम मोनाखै जाय हारिफोरा मेजरलि जोंनि बिटिसि ओनसोलनि सिङाव एसटि स्टेटास मोननो थाखाय आन्दोलन खालामदों दिनै बिसोरनो हेफाजाब महरै दिनै जोंनि माहारियारि आफादनि माखासे लिडार्सफोराबो थुलुंगा होनाय माखासे नुथायखौ जों नुदों आरो थांनाय 5 बोसोराव मानगोनां प्रमद बिथांमोननि दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्रायबो थुलुंगा होनानै बाथ्रा बुंनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनदों दिनै पलिटिकेल प्लेटफर्मनि जायफोर पलिटिकेल लिडारफोर गावबागाव पलिटिकेल सार्थनि थाखाय बेनिफिट्सनि थाखाय गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुङो नाथाय बेराफारसेथिं जों रायजो राजाफोर दंना बेराफारसेथिं जोंनि माहारियारि आफादफोर दंना बेराफारसेथिं जोंनि ट्राइबेल हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्राथ' गोथां जानानै दङ दा दिनैयो जों नङा जों इउनाइटेडलि जों सुंथानांगोन बाथ्राखौ दिनैयो बिटिआर बायदि मोनसे एग्रीमेन्टनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांमोना गावबागावनि माखासे पलिटिकेल क्रेडिटखौ दिनै लानो सुजुग आरो सुबिदा मोनदों आरो बे बिटिआर एग्रीमेन्टखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय दिनै गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों आरो बे बिटिआर एग्रीमेन्ट जाखांनायनि उननिफ्राय
थांनाय 5 बोसोरनिफ्राय दिनै बे समसिमहालागै जोंनि बर' माहारिनि बिखायाव गोबां थाखोनि गुलाय-गुजाय माखासे गुबुंले बारहावाफोर सोमजिबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों आरो बे बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उननिफ्राय एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड लिडारफोरा जोंनि बर' हारिखौ स्पेसियली टारगेट खालामनानै पलिटिकेल नन पलिटिकेल एंगलजों गोबां इजि माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंनो बिसोरो गोहो मोनग्रा जाबाय। दिनै जोंनि माहारियारि आफाद बै माखासे लिडार्सफोरा पलिटिक्सनि पेकेज जानानै खुगाया बोबा जाजोबनानै थानांबाय। दिनै माहारियारि आफादनि बै माखासे लिडार्सफोरा जाय समाव जाय बाथ्राखौ बुंनांगौ बै समाव बिसोर बाथ्रा बुंनो हाया, नाथाय जाय समाव जाय बाथ्रा बुङो बिसोर गावबागाव क्रेडिट दिनो थाखाय बुंनायखौ जों नुनो मोनो आरो बेनि फोरमानखौ दान मोनसे दान मोननैनि गेजेरावनो जोङो फोरमानबो मोनो। दा बेफोर माखासे सोंथिखौ लानानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै साग्रिद जानांगौ, सोंथि खालामनांगौ आरो बेफोर माखासे गुबुंले नुथायफोरखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा नायबाय थानांगौनि जेबो दरखार गैया। खारन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लानानैसो बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि आफादफोर दङ बियो जोनोम जादों आरो बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ लानानैसो मोनफा मोनफा आफादनि जोनोम। दिनै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा गैयाब्ला जोंनि बर' हारिनि बिखायाव मा दं? ना आफाद थागोन ना माबा मोनसे सिस्टेम थागोन, जेबोथ' गैया। बेखायनो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा सोरबा लिडार दैदेनगिरिनि माबा मोनसे खामानिखौ लानानै आसि थुनाय थुनाय सोंथि सोंनो हानाय जोंहाबो मोन्थाय दङ, बाथ्रा बुंनो हानायनि जोंहा मोन्थाय दङ। रावनिबो बिमा बिफानि गालांखानाय सम्पति नङा बे बर' हारिनि बिखायाव थानाय जेसेबांखिनि आफाद जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ। जोंनि बे साधारन बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमजों थाखानाय पलिटिकेल लिडारफ्रा बर' माहारिनि आद्रा जानानै थानाय सिमा थांखिखौ लानानै जुदि बिस्रा सावरायनोनो जेबो समानो गैयाब्ला, बे बाथ्राखौ लानानै बिस्रा साननो थाखाय जेबो समानो गैयाब्ला, गावबा गावनि थाखायनो जेब्लायबो जुदि बिजि थाबाय थायोब्ला, अब्ला जोंनो बे साधारन बिटिसि काउन्सिल बायदि पलिटिकेल सिस्टेमखौ मानो नांगौ? मानि दरखार? सोरबा सोरनिबा बिल्डिं न' लुहोनो थाखाय, सोरबा लिडारखौ दामि दामि गारि बायनानै सलायहोनो थाखाय, सोरबा लिडारखौ न' हा हु बायनानै लाक्जारि लाइफ सालायहोनो थाखाय जों रायजो राजाफ्रा गावबा गावनि नैबे मोनफा मोनफा बेसेन गोसा पदखौ थुनानै जोङो देरहासार होहरा। जोंनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय लोगोसे जोंनि माहारिनि माखासे सिस्टेमफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामलांनायनि गेजेरजों जोङो जेन आगानसेनिफ्राय आगानसे दावगालांनो हायो, बै माखासे गोबां थांखिफोरखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना भट थुनानै देरहासार होहरो। नाथाय बिसोर मा खालामो? गावबा गाव बिमा बिफा गालांखानाय बायदि माने बिसोर बेबहार खालामनायखौ जों नुनो मोनो। दा बेबायदि सेम लाइनजों जुदि थांबाय थानायखौ जों जुदि नुयोब्ला जोंनो बे साधारन बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ जोंनो नाङा। जेसेबांखिनि जों आन्दोलननि गेजेरजों जों मोनदों, थारैनो जुदि जोंखौ समा थिनथारोब्ला बे आन्दोलन खालामबोयै जेसेबां जों बर' माहारिनि बर' फिसाफ्रा मोननो हादों बे गासैखौबो जोङो उथायजुबना लानानै लास्ट टाइमनि थाखाय जोङो बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसनना गालांनो थांखियै सेपारेटिस्ट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थाखाय नखरफ्रोमबो बुहुमाव जेसेबांखिनि बर' नखरफोर दं साफ्रोम बर' फिसाफ्रा ओंखारनानै आन्दोलन खालामनांगौ। थै-थां बेनो लास्ट। आरो बे आन्दोलना माबा मोनसे आफादनि आन्दाराव जाया, सोरबा लिडारनि आन्दाराव जाया, बे जाबाय गासै साफ्रोम बर' फिसाफोरनि बर' माहारिनि मोनसे सोमावसारनाय। आंना सिदा बाथ्राखा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जाबादा जा माखासे बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सेराव लाबोबाय थायो। गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।